आस्राबारि VCDC नि सिङाव थानाय 14 नं चिरां दुवार बियाबनि दरगाव बाथौ मन्दिरनि मावख'आव 2026 मायथाइयाव HS आरो Hslc आनजादाव उथ्रिसारनो हानाय फरायसाफोरखौ बरायनाय हाबाफारि लानाय जादों। बे हाबाफारियावनो गाहाय आलासि महरै बाहागो लायो चिफ गेस्ट श्रीजुत काम्पा बरगयारी, अनारेबल XDY चिफ CDBC एबा BPF नि आफादगिरि दैथुन बरगयारी, Hslc नि मासिगिरि दुर्जय मुसाहारि आरो फरायसा फरायसुलिफोरजों लोगोसे बिमा बिफा आरो रायजो राजाफोराबो बाहागो लायो।